जोङो दायो कार्तिक फोरबोनि माबा थाइगिर लायनो थांगासिनो आरोना नै बै नुहुरनाय माने औवायावनो जों थांगोन दा ओमफ्राय जों दा जोंहानि दुब्लि गेजेरजों फैगासिनो आरो थांगासिनो आरो जों दाना मोनहैथ'वाखैनो कार्तिक फोरबो बर'नि जेनेबा बिदिनो कार्तिक फोरबो होनो कार्तिक गासा होनो बिदिनो आलारि बाथि सावगोन आरो मोनायाव सबनिबो दुब्लियाव दिनै आलारि बाथि फोजोंगोन। हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गोथार मंगलबार सान दिनै बर'नि कार्तिक फोरबो दा मोनायाव माने कार्तिक गासा सावगोन माने आलारि बाथि फोजोंगोन आरो ना माइबारि दुब्लि न' लामा बाख्रि बिदि आरोना नैथिं हाजोनिफ्राय ओरै नैयो फांसे आरोना बेयाव गैया खोमालै फिसा फिसा दं फिसा फिसासोलै फिसा फिसा दासो बिबार बारदों गैया इयाव बारा नैयाव फांसेबाव आरो इयाव दङ फिथाइयालाय गाखोबा मोनगोन ओइ जों ओरैहाय मोनगोन दङलै गाखोनांगोन ओइ बिजौ बिजौ दं कार्तिक गासानि कार्तिक फोरबोनि माने थाइगिरजों माने आलारि फोजोङोना गाखोनांसिगोन माथो मोदायफोरसो दं नामाब्रा थोद मोदाय गैया इनो होनांगोन मायावबासो थाइसे मोनबाय बे थाइसे थाइनै जाबाय आरोना बे थाइसे थाइनै फाइनालि जों हानखांबाय नै ओंखारबाय फाइनालि नै एसे मोनबाय आरोना ओंखारबोगासिनो फाइनालि नै एसे मोनबाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16टा फाइनालि एसे खांबाय आरो फाइनालि थाइग्रा रेडि जाबाय नै फाइनालि रेडि जाबाय बेबायदि दानो आरोना दाननानै थाइगिर नैबेखौ खङा गोरायावनो डाइरेक्ट सर्ट काटिं दाननाय बे जुमब्रा न'निनो जुमब्रा ना फिसा फिसा नै बेखौ होफानांगौ जायो बोसोर गोदाननिबो जुमब्रा बेखौ हानोसै आरोना बिदि हानांगौ जायो ओरैजाय फाइनालि लेमखांबाय आरोना जुमब्राखौ रेडि खालामखाबाय आरोना फाइनालि रेडि जाबाय नै गनाबो बे मोननैया माइबारिनि जाबाय ओमफ्राय नैबे माखासे बाख्रिनि गलिनि फाइनालि नारेंखला थाइनै सौफैबाय नै बेखौ माने जिरनांगौ आरोना फुजानि थाखाय दा मोजां हागोन फाइनालि नारेंखलाबो एसे जिरजोब्बाय नै जा लेथ्रा जाखाबाय नारेंखलजोंनो फाइनालि फुरा कमप्लिट जाबाय बे हरनि आलारि बाथि नै थाइगिर खङा रेडि जाजोब्बाय नै फोरानदोंमोन आरोना रेडि जाबाय बाथि लिरगासिनो जोंहा नै बाजिया जागासिनो रेडि जाबाय
फाइनालि माने से खाथि गासानि दिनै आलारि बाथि फोजोंबाय बेनिफ्राय दिनै गोथार मंगलबार साननि दिनै मोनाबिलि समाव से खाथि गासाखौ दिनै जोंहा नै जोंहानि माइ फोथाराव माने फोजोंनाय जाबाय आरोना नै गुबुनफ्राबो फोजोंदों गंसे गंनै फोथारफोराव नुहुरदों नैथिंबो फोजोंदों ओइ फिसा नुहुरदों रेडि जाबाय आरोना फोजोंबाय जा मोजाङै नुदों थाइगिर गांखंजों फोजोंदों आरोना फाइनालि जोंहानाव दिनै साना जागासिनो लक नैयो नै फोजोंबाय नैयो बाख्रि लामायाव नै ओमफ्राय नैयो जों थाग्रा न' बेयाव फोजोंबाय खोमसि नुदों ओमफ्राय नै आइमोन थायो बेयावनो फोजोंबाय नै मोननै ओरै जोंहानि आबौ फैदों लोगोफोर फैदों आरो जोंना साना जानो जोंहानाव आबौ बे गोदान बोसोरनि बे से खाथि फोरबोखौ मानि थाखाय फालिनाय जायो बर'फ्रा बेनि बागै बुंफुरलु होगोन नामा आबौआ आबौआ नैबे खाथि गासा सावनायनि आलारि बाथि फोजोंनायनि माबा फोरबोखौ सोंदों नङा होमबा जोंहा बर' हारिनि गोदो आबै आबौमोना माने नैबे दिनै गाबोन से खाथि दिनै संक्रान्ति नालाय बे संक्रान्तियावनो जोंहा माने आलारि बाथिखौ फोजोंनानै लोक्षिखौ बरायनानै जों बरायो आरो बर'नि नेम बायदि माने जोङो बरायनानै आलारि बाथिखौ बाथौआव फोजोंग्रोनानै बेनिफ्राय लामायाव जरासे बेनिफ्राय आरो माइ दुब्लियाव जरासे फोजोंनानै आरो बाख्रियाव जोङो आलारि बाथिखौ फोजोङो लोक्षिनि थाखाय बिमा माहारिफोरनि थाखाय बेनिफ्राय जोङो आरो मोसौ गलियावबो जोङो फोजोङो आलारि बाथिखौ बेनिफ्राय जोङो मा खालामो जोंनिनो गुबै जानो हालांनायनि थाखाय जोङो बे जोंहा आबै आबौमोनानो जोंखौ फोरोंलांनाय नालाय जों बेखौनो जों फालिबाय थायो आरो बेखौनो जोङो दिनै बे फोरबोखौ जोङो फालिबाय थानायखौ होननानै आबै आबौमोना सिखायना लांनायखाय जों बेखौनो फालिनाय जादों आरो माने जाबाय बेनो आरो